Hello everyone, gaसिबो खुलुमबाय आरोना नोंथांमोनखौ बे आंनि गोदान भिडिअ गासिबो बरनाय थाबाय स' दिनैहाय आं माने बे ससे भिडिअ नोंथांमोन शेयार खालामनो सानदों सनमिलननि भिडिअ आरोना थ' आं सनमिलन थांदोंमोन ओरैनो ससे क्लिप्स लादों आरोना बेखौनो नोंथांमोन आं शेयार खालामनो होननानै भिडिअखौहाय लादों आरोना थ' नायलांबाय थादो आंनि भिडिअखौहाय जोंनिया माने 101 टाइम्स जाबाय आरोना थ' बे सनमिलनावहाय जुथुमायावहाय थांदोंमोन आरोना नायलांबाय थादो गानजोबदो बरफ जायगानिफ्राय ओंखारबोनाय बायदि नुजोबबाय आलासरे आं बरफनिफ्राय हायजोबबाय आरो नोंसोरलाय गानबोआखै सुइटार गानबोआखै बरफनिफ्राय ओंखारजोबनाय जामोनबाय आं जोंनिखौ बरफनिफ्राय जागा गिर्जानिफ्राय जोङो बरायनो इच्ছা खालामदोङो